थाबाय थादों नङा मामि नों थाबायल' आं नोंनो मोनसे जायगा देखायनो नागिरदों मा जायगा बेलाय हा आं बेयावनो थागोन दिनै मानि बावाना नों गथ' बोथोरा दिनै गाज्रि गथ' हरनि सम अमा बैसानि दिन मोदाय गाज्रिफोर बेरायो हरनि समाव हरनि 12टा बाजियाव नों जानला मोनलासो गथ' फै गोख्रै न' हाट आं मानियालै थागोन आं बेयावनो दिनै हरसे मा जाखो मामि मा जाखो मामि माखौ गोमोखो नों मा जाखो मामि खिथु उनथिं नाहर खिथु उनथिं नाहर खिथु उनथिं उफ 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 फिसा माबायदि फरायनो सानदों फरायनायखौ बाबा आं केमिस्ट्रियाव मेजर लानो सानदों गुड फिसा भेरि गुड ला आरो मोजाङै फराय गोसो होनानै औ बाबा